Jatono no lam sugo rangsakri tabuchong bukhokchong TMB News and Entertainment Channel ni tabungni kisasa koglam pandawo angka tinisin logi tongo borong marang address te bormano joto nukna bongkha West District ni YTF ni Vice President angka sengtini to saimano Yo Tripura Federation ni Fifth Foundation de celebration khailemani o jagao obongka Hezamara Community Hall okay takoro bukhoro seng tini obono silaina musungai actual khai tini ni o salno special romoi seng juri thanga kai borok ni bo contribution tongo borok kuno motivation kom abono sengko siman lak ngai tabu kok salemani bisiti khai seng abo tebe size raing lain ngai takukno sengamu sumon kai takalai je BJP saka out of 28 seats manai tuoi seng keplai engnai edisi dokol khainai haifano a jaga kai seng ti promote hani khanaka seng keplai ni phainai haifano seat ni songka khub beshi ke krakai saimia 24 ta jara aguk jakong ke actual khai abo magically ab bhaika jeni nangai thangka sanan thangka kai oboni kok gya phang tamu ungkhana nang tamu sana musung naji seng bebak borong no siwa haisi tabuk ni je Tripura rajyo sini ADC area wo bororok seng borong no romdi songka naibo seng bujiwa haisi bo jaga wo bomahai cholitong bo jaga wo bomahai ngitong kubangma bororok borong ni khawo udru mudru tongo baksani mo bisas tongo baksa bo bisas tongo oboni bisingo sini bubagra nayo seng thancha jotono nani phiaba tebo phano thanchanggi maya sini boro bujia karonai tabuk thanchanggi maya ni bagai tini seng 28 ya 24 haipano seng jawansuko 24 phainai hini seng mane phainai omahaya phainai hini omahin saya phiaba 24 hai phainai seng edisiwo nirwachono koplai ngai hine omosikok baksa bujika 24 hini samani baiga 24 phaiga 24 phainai মানে আমায় ফাইটক মাতঙ্গো কেবল নাঙ্গিরিখা ককবাই এই অবশ্যই আঙ্কে যে যারা কুবুনি বিরোধী পার্টি খাইতেন রক যতনো রাজনীতিক বা নায়ো সাবো কুপ্লাইং ইমান সাবো সরকার চালক ইমান যতনো অপর নায়ো ফিয়াবা সিনি নাইমুং সিনি মহারাজ নাইমুংখা রাজনীতিক কুপ্লাইঙ্গै শুধু সিট ন হামজাগৈ এডিসি সরকার চালক নানি অবশ্যই বুবাগ্রা নাইয়া বুবাগ্রা নাইও যে sini Tripura next generation sini Tripura bhabishyat sini Tripura je dukhmani tongmani sini Tripura buni boro chhatro jagai tongmani sini boro land rights mayang tongmani sini boro development nang yang tongmani sini boro economic kering tongmani sini boro ni safety kering tongmani oboni bagai se bubagra je sini o Tripura no thancha angdi hinai o Tripura ni bagai choba khlai bubagra uplai khai habango asugoi seng jemonto sini mantai soktai no sannani bagai seng bubagra chaitego haisi seng bebak borong no siu je tabukni ganatantra rules o seng rajnitiko hangangke seng jara busawi jara hayake ba choba khlai je joyingnai bono bini kokno nango haisi bini no right singo haisi oboni bagai sini bubagra nayo je sini borok thancha khlai je bubagra ni ideology je bubagra samboi rimani Tripura motha hinai o Tripura motha ang wanchu haise Tripura motha kaisa political ya Tripura motha kaisa rajniti ya omongkha dofana mo thangna ni bagai sini next generation no mo thangna ni bagai bubagra sini bagai khlai to mo haise pheba bubagra na kubangma borok tente layo bubagra na kubangma borok uklo kok salayo hamja salayo haipano nargi maya haise thanchani phanargi maya haise sini borok sing youth rok kubangma tabuni generation rok cherai porjonto sini bubagra na hamjak layo haise tangai hamjak khoroksa raja bo rajani bisingo bo emon hai raja শুধু Tripura hamjagai o hano hamjagai buni dofani borno o hano yafana musungjagi haise srai singsi haise o hani malik o Tripura rajyani malik sing Tripura hinai hingga sing Tripura o hani malik hingga tini ei buni dofani borokno sini borokno logiriwei tini rajnitik kelegai
rang puisa jinani bagai sakni pocket subungani bagai sak baithang chanani bagai sin rasni khlaileo haisi tini bubagrano tente layo bubagrano salayo tini tamong khaba 28 টা সিট মানে হিনচাও হাইছে বিজেপি পার্টি না নং মানদি जों तामानदि हिंजा हाइसे किन्तु हाते दफानो फालिले ननो जों बुट दिमायो अ हाते दफाले सिनिसे जों तिप्रासरक सिवा हाइसे स्राय स्राय प्रोफेसर डॉक्टर मानिक सा ताम साबो रोमान स्क्रिप्ट कुनु समय रिमाया हिनचावबो बाहाय के रिमाया तांगे रिमाया जे नों खरकसा मुख्यमंत्री हिंगांके नरनि जे नाइसिकमं नरनि जे कक सामानि तेंगा सबका साथ सबका विकास तिनि नों 14 लाख टिप्रासने खिबै भाई के सबका साथ सबका विकास निमान नों तिनि 14 लाख टिप्रासा जे रोंस्रोंनाय रक ते रोंस्रोंनायनि जतो गार्जेन ते सोंनाहाय जतो बर युथ रक तिनि रोमान स्क्रिप्ट रिलिं साइतंगो नों तिनि रिया रोमान स्क्रिप्ट नों भाई के सबका साथ सबका विकास हायमानबा नों तिनि सिनि लैंड राइट्स नि नाम चुंजागिया नों तिनि लैंड राइट्स नि बागै नों बिनि बिरुद्धि सिनि तिप्रासरंनि सानमानि जे तिप्रासा एकट बिनि बिरुद्धि नों बाहाय के सबका साथ सबका विकास नि साइदंमान तिनि अजागाव सिनि तिप्रासरक गोबांमा मन्त्रि गोबांमा एक्स एमपि रक गोबांमा एमएलएस रक गोबांमा फर्मा एमएलएस रक तिनि अकक ब्रक नि साबजेक्ट रोमान स्क्रिप्ट नि जे रिथानिबो बर बर कमिटि दङो किन्तु बा खरांथि सामान्य गया हाइसे तिनि मुंखना मुसुंगिया 200 বছরनि पर पर्यन्त रोमान स्क्रिप्ट माया रोमान स्क्रिप्ट पर्यन्त 32% बेंगाने पर्यन्त तंगो रोमांस हिंचो हाइसे अमकि तंगथगै तंमादे सिनि तिप्रासर अग्न नुखाना हाइसे लाइथांनाय सालो बालाय खिनवा नामा सिनजा हाइसे सारा त्रिपुरानि 8टा डिस्ट्रिक्ट सिनि तिप्रासा तने तिनि रोंस्रोंनाय रक चेराय खनाय आगरतला फाय होम एन्ड चेंज रेली खलायलायो हाइसे तिनि नुगिया देबरक तिनि त्रिपुरा राज्यनो चालु तंनाय तिनि ए त्रिपुरानि निनि बररक निनि बोसारक तिनि काबै तंगो मुक्तुबाय कुंतुबाय आं तंगो नरक तिनि नुगिया दे नों जदि तिनि खरकसा चीफ मिनिस्टर हिंगांके नरक जदि त्रिपुरासेन बेगे हामक्रेन नायो हिंगांके तिनि सिनि त्रिपुरासेनि सानमुंनो भाइके नों कासुइमान जों नुगजागो लाइथांनाय सालगो प्रोफेसर डॉक्टर मानिक सा तिनि रेसपेक्ट दो हाइसे जोंबनो खरकसा चीफ मिनिस्टर जों नायलिया हाइसे बबुफ्रु फाय फेबा जों नुखा ससियेल मीडिया बिसिंते खरकसा बिनि बाबु माखनलाल साहा बकाइसा बांग्लादेश कुमिल्लानि नुगजागो हाइसे बंनि स्राय स्राय इलेक्ट्रिक बिल पन्द फाय दङ हिनि साइ दङ बिनि जाति गोष्ठी तिनि लाइथांनाय सालगो तिनि बांग्लादेशनि कंनो साहा थागांके बरंनो जे इस्ट पाकिस्तान बे उरनांफ्रु जुद्धंफ्रु बरकनो साका जेनरक उर्दू भाषा बायनरक मा सैनाय हिने तिनि नोंथांनि गसिबा बांग्लादेश उर्दू भाषा नों तिनि ए त्रिपुरा राज्य त्रिपुरा भाषी त्रिपुरा सरक तिनि रोमान स्क्रिप्ट जों जदि चुज खायगांगांगाय नों सानाय सावबा अब नमा साबले प्रोफेसर डॉक्टर मानिक सानो ये आपका घर के बात नहीं है ये त्रिपुरा का घर के बात है आप तांग मत डालिए यहाँ पे अरे जों त्रिपुरा सरक अ हानि बोसांगै जों अ हाओ नरक बाय तिनि थंजागै दङ अमा हायकनो लाइथांनाय साला 25टा बोसोर सिनि बररनो हानां पिनां खालायदांखा सिनि बररक बुजाखा तकजाखा बुथारजाखा साल गोथां गोदां सिवाक तक हायके बुथारजाखा बले तिनि बिश्वजित देबना फायारमैन ब तामो चाया खालायमा तंगै ब तिनि बरक रंनो ब तिनि चुबानाय हर न बुथारनाय हर बिरिन्दिया ब काइसा सिनि बररक जेफोर दुख कष्ट दंफ्रु सुदु सुनि तिप्रासानि बागैया ब बसुरु तिप्रासानि बागैया ब जतनि बागै तिनि हर बिरिन्दिया हायाका बा सिनि बररकनो जेकुनु समय ब हेल्प खालायनाय तिनि ब गभर्नमेन्ट एमप्लॉय ब चाकरि खालाय तंनाय तिनि बनो साल गोथां गोदां सि वाक तक हायके बुथार जाका तिनि तांनि जास्टिस रिमायाबा तिनि अमाहायकनो पारमिसरियाम बुथार जाका तिनि तांनि जास्टिस रिमाया तिनि सिनि बररक आन्दोलन खालायखांगांखाय मादो बाहाय जागाव तांनि सिनि बररक गुलि करजाक तांनि बुमखिदार जाना नां तिनि सिनि बररक तिप्रासरक जेफ्रो आईपीएफटी आमालो तिनि मासाव हायसे आईपीएफटी आमालो जेफ्रो आस्तो बोलो सिनि बररक दफानि बागै हायाकाबा आफरो जे प्रोग्राम खायफरो तिनि बररक बुजाखा तकजाखा गोबाङा बरकबा रेप खालायजाखा तिनि अबनि तांनि खरांथि साया
लाइथाना सेला मानिक सरकार तिनी अ जगह प्रग्राम पुरो तिनी तांगे कलकाता थांग दंगे नों अबनि परफान तांगे खरंगति साया तिनी साव बीजेपी रक सीपीएम रक अनेकटा बुल खलायका जों बुल खलाया हिंसाव सीपीएम रक तिप्रासन बेगे अनेकटा साया खलायका जों साया खलाया हिंसाव भाई के नोंखौ साय दंमान नों तिनी बीजेपी गभर्नमेंट फाइबो सिनि बुरि बोसोर रम फेर जागो साल गोदान गोदान मलिस खालाय जागो नों अबनि कोनो जास्टिस रुइ दे मांखा माया बलिना नों बाहाय के सबका साथ सबका विकास नि साय दंमान बा नों बाहाय के नों सबका साथ सबका विकास नि सानाय जे पार्टी रक नों सीपीएम तामो फेर आंखा मज सानाय मुसुंगो नों जदि सीपीएम नि आइडियोलॉजी नासिक यांगांके नों जदि तिप्रासन बगै न सामुं खलायो हंगांके तिनी निनि नायमुं आलका सिं खामो सि तिप्रासरक अ त्रिपुरा राज्य जे टं टनाय रक बरंनि सानमुंनो नों तिनि रिखामो बरंनि नाहार मुंनो नों तिनि नायसिक कामो नरक नुगि माना एडिसि आमसायो तामो डेभलपमेन्ट दं तिनी साव हायसे एडिसि आमसायो बरक रांसाल दंगो तेबो डेभलपमेन्ट खलाया हिनै तिनी स्राय स्राय ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार विकास देबबर्मा खरकसा तिप्रासा हामक्राय मन्त्री त्रिपुरा राज्यनि बेबाक तिप्रासारावनि हामक्रायनि बागै तिप्रासाराव रां बिनि यागोसो फायो हायसे साबन यागो विकास देबबर्मानि यागो निके ओ विकास देबबर्मा तिनी स्राय स्राय साव हायसे आं बरंनि रां न कासो हायनै नगै माना हायसे नरक न खलायो इ प्रेक्टिकल नरक न खलायो नरक न साव हायसे प्रोफेसर डॉक्टर मानिक साहब सेम आं चालाकी फोरोंनाय हायसे चालाकी रोंनि हांगाङै सावै दङ हरकसा चीफ मिनिस्टार त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री बसे चालाक तामो बाहायके चालाकी खालायनाय बसे फोरोंसोनाय हांगांके अ बरक दे उन्नति खालायनाय कोनो जीवनाव जों एक्सेप्टेड खालायमाया हायसे अमाय बरक न कोनो जीवनाव बरक सिनि काहाम नाया हायसे एडिसिओ ना हॉस्पिटल साक नाम साक काहाम नाय बे हॉस्पिटल काहाम तंगो ना एडिसिओ रोंस्रनानि बागै नक स्कुल काहाम तंगो तांगै तिनी एडिसिओ हाई एडुकेशन जों खालायमाया तांगै तिनी एडिसिओ कॉलेज काहाम खालायमाया तांगै तिनी जागा जागा स्कुल काहाम करै तांगै जागा जागा तिनी तुई काहाम करै तांगै जागा जागा लामा काहाम करै एडिसिओ तांगै जागा जागा ऑफिस करै तिनी अबनि जवाब सावरिनाय अबनि जवाब प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह बसनि अबनि जवाब रिमानो ते केबो रिमाया हायसे तांगै हिंगांके त्रिपुरा राज्यनि चीफ मिनिस्टार त्रिपुरा राज्यनो नायनाय बसे नों सुदु निनि दफानि बागै हायका निनि राजनीतिनि बागै सिन नों चीफ मिनिस्टार या अरे आं बीजेपी खै आं मिनिस्टार खलायखै आं सिनि त्रिपुरा मथानि मिनिस्टार आं सायमान दा नों तिनि मन्त्री मा खांके नों सुदु आनि बागै सिनि मन्त्री हायसे तिनि नों टिकेट मांखा विधानसभा एमएलए अंखा एमएलए मानपर नों कायसा निनि विधानसभानि हायकाबा निनि कन्स्टिट्यूशननि नों नायकलनाय नों मिनिस्टार मांखा माने सारा त्रिपुरा राज्यनि बरन नायकलनाय हांकाय नों सुदु अरो निनि आनि हिनि करै अमा हाय हिंकेबा आं ओ जागावा आनि बीजेपी ब्रो खलायो तिनि अजा कन्स्ट्रक्शन कासे सलिखा अ लामाना आं नि यांति क्लांया यांति क्लांनाय अमहाय त कुन खलायमाय लेना गा निनि नखलाव निनि जे लामा थांमानि अबनो दु पासना गां श्रामयावै ओ ते कासे जागा श्रामयाबले अबय हायसे नों जदि राजनीतिक अंखर गांगांके नों जतनि बागै मानानि हायसे हांके अबनो आं सानानि मोसंगो जे बुबाग्रानि बिरुद्धे तंनाय रगनो जे दफानि बिरुद्धे तंनाय रगनो जे बुबाग्रा ताबुक जे सान्तमानि सिनि 125 एमेन्डमेन्ट बिल हायका तिप्रासा एकट अर गोबां मा दङ हायसे अबो कि जों तिप्रासा तिप्रामो दा खालायनायनि बागै सिनि दिबा नों विकास देबनो कि बरनिबा नोंबो त एडिसि नि बिले ना नों रामपद्रले बरनिबा नोंबो त एडिसि नि बिले गोबां मागै पद्मा देबरमा सर एमडीसी नोंबो त एडिसि नि बिले नों अमायगे फर्मार एमएलए निनि तामसं अतुल देबरमा संरक नोंबो त एडिसि नि बिले नों तांगै तिनि खरांथि सायाबा नों खै तांगै बिरुद्धिंबा मा साजो हाय जिराबती त्रिपुरा संरक गोपाल हामियाना बंनि सेरे बुबाग्रानो साला हायके दिन हायके माने बंनि बागे कक सिलजाय मां दङ हायसे किन्तु आंखै सानानै मोजों हायसे बरकनि पार्टीनि बरकनि मुख्यमंत्री चीफ मिनिस्टार जे दिन हायके बुबाग्रानि बागे कक मासाव हायसे तांगै किरिमा दङ हायसे बंनि सागो ओ राजा न किरिमानि दङ बरक हायसे मा किरिनाय हायसे
जों youth जों सयन बिनि थानि सं सं बुसावै दङ हायसे तांगै बुबाग्रान जों एमन का हामजागो बुबाग्रानि बागै जों एमन खालाय मानो अम दफानि बररक बेबाक्सिव हायसे बुबाग्रा नायदि आमसक बसरंनि थाखा बिनि तामो अभाब दं ना बिनि चानानि ना बिनि रां पैसा सम्पद ना बिनि नक थाइ नगारि बिनि बेबाक्सि दङ हायसे दिनै बुबाग्रा 49 year old जोंगै थांगा हायसे 49 बोसोरङै थाखा बुबाग्रा ताबुक पन्त काय जागियाखौ वानसुक हायजे सिनति प्रासरक बुबाग्रा ताबुक पन्त काय जागियाखौ तांगै बुबाग्रा तांगै आसक सिरगै दं पोस्ट बो सान्या पोजिशन बो सान्या टिकेट बो सान्या बेबाक ति प्रासरकनि खरकसाते खरकसानि नक नुखं दङ बुसाबुति दङ फ्यूचर दङ दिनै अबनि बागैसो आजिलायो हायसे अबनि बागैसो खलायलायो बुबाग्रानिले बो ताकफान्ते संसार खलायाखौ बुसाबुति सिंयाखौ अंगांके बो साबनि बागै खलायबा निनि आनि बागैनो खलायनाबले हाके नों आंखे तांगि साक थारिमाया नों आंखे तांगि खलायमाया नों मुदे मोसुं निनि बुसाबुतिनो जे कष्ट अंनाने उलो निनि बुसाबुतिनो जत्तो बेबाक बरंनो आं जे साइनमान्ति बेबाक बरंनो बुसाबुतिनो कतर कुचु कल खलायना मोसुं जत्तो जागावनो केबो बुसाबुतिनि कष्टनो नुगैमाया ओ बुसाबुतिनि कष्ट सालसे एमन फायनो जों जदि सियांगांके जों जदि ताबो खलायना रंमाय आंगे जरा तंसानि जों अ जरावो मुंसा खलायमांलाक अबनि बागैसो बुबाग्रा ताबो चबा खलाय दंगो बुबाग्रा सिरगि सावो काबो बुखा बिसिंगो नरक नुगना हायसे बुबाग्रानि सा खामिया तिनी तांगै सा खामिया बुबाग्रा सुरु 3 सालसे हायसे लाइथांनि सालगो आगिबो अमा हायना बुबाग्रा हार्टनि प्रब्लेम जागो बुबाग्रा सरि हामिया क्लायो वाना चिन्तानि बागै तिनी गोबांमा बर' हंगांके फेक र वानसुलायो नामो फेक या हायसे जेफ्रु नुखुं खाका हंगांके बर' रक जेमनते चानानि बागै रां पुसानि बागै बेल फायगांके चिन्ता नांमानि हाय नग नुखुंगो रां पुसा खरै सरि हामियांके चिन्ता नांमानि हाय बुबाग्रानि कायसानो चिन्ता हायसे ओ दफानो मथांना रोंमाय आंगै ओ दफानो नारंमाय आंगै ओ सिनिति प्रासरक थानचांगेनि अमसे बिनिका चिन्ता हायसे ना बिनि रां पुसानि अभाव ना बिनि नग नुखुंनि अभाव बुसक नायनाय बर' नायनाय बिनि बेभाग दङ हायसे अच्छा क्या हतिनी ओ स्पेशल सालनो किटिंगै फाइनाल बिसि इलेक्शन आबो तो अंसिनायनो ताय बने देयर आफ्टर तो टिटिआरसिनि स्टेटनि एसेम्बली इलेक्शन अंनाय आबोनो किटिंगै तिनि सिमि निनि पर्सनालिटी निनि पार एगेतामनाय संगठननि सिमि नों तामुलुकरकनो मेसेज तनामसो तिनिनि दिनो तिनि जतो जों जतन सियो हायसे तिनि YTF नि आसामा दिन 5 year अंखा आं तिनिनि दिनो जों youth जोंथों सिनि बुरि बदलंथों सिनि चाक्रा अंथों बेबाक सिनि तिप्रासरन आनि मेसेज जाबनो हायसे जे बुसकांनि साल निर्वाचन फाइ दङ तिनि अबनि उक्लक बुसकांबो सिनि बुबाग्रानो हायसे जों बेबाक बरंनि साव तिनि हाई कोर्ट या सुप्रीम कोर्ट पन्द क्लांगे बुबाग्रा तिनि अ बिल न पास खलायरि तोखा बेलायनो सिनि कुपाल काम हायसे जे सिनि एडीसी आम चायो एडीसी बिलेसो जे सिनि कामी हो जे ताबुसक पर्यन्त डेभलपिङ या तिन तामुनि बागै तिनो बिसि इलेक्शन यानि बागै तिनि डेभलपिङ यांगै दङ हाके अबनि पिछने साबतङ अबनि बुसकां साबतङ जों जतन सिका हायसे अबनि बागै बुसकांनि चंमारि आं सानै मुसुङ हायसे निनि आनि डेभलपनानि बागै सिनिया डेभलप तो नों फाइकेंके ओंनायनो निनि नेक्स्ट जेनेरेशन फ्यूचर नायसिगै जों जे ताबुक बुसकांगो लाइ थांनाय साल जों एडीसी चंमारि लाइ थांका ताबुक तो विलेज काउन्सिल चंमारि फाइनाय बुसकांगो सिनि तामा दं विधानसभा दं हायसे जदि जों अ जागावो गराक खलाय मार्जिन कोबांबाय जों ज तननो जों नारंग मांखांखाय जों वानसुकदि बुसकांनि सालबो जों जयंखा तै सिनि मानथाय सकटाइनो ताबुक जे रिया अंग तनाय रक बर कुन जीवन कासुइते नारगी माया 100% सिर रुवां हायसे तांगे हिंगांके जों तिप्रासरक आं जे वानसुमानि बुसाका हायसे लाइ थांनाय साल 18टा सीट मानमान परे ते 6टा सीट बारिखा youth स्ट्रक बुसाका हायसे तिनि YTF रनो आं बेले बेले हामबाय मारे हायसे तांगै
je agini sini tabuk dukmani belaikhe YTF ro ongkorka tei ketal je tabung generation fight en rok je boot ketal je ungnai rok borok bo YTF no haisi ang je casting logo naimani bebak ketal boot no bisiba boot klayu nge borok nang hambai mare wahaisi tang nge dofana hamjang nai no kebo hamjag ya ngai maya omo kuskuri haisi কিন্তু নিনি ভবিষ্যৎ আনিও ভবিষ্যৎ নিনি বসাবতিনি ভবিষ্যৎ আনিও বসাবতিনি ভবিষ্যৎ जों अबरनो नायसिगि जागक टनाय रक बरनो आं तिनि नि सालो आं हामबाय मारियो ते बुसकांनि जरा ओनर अमा हायकन यापिदि सेदि थानचानि मारियो ते बुसकांग जों जे चाना नुकनानि अ मारियोनि हिमदि हिनि आं सानानि मुसुम कसानानि मुसुम ओके ताखर बुखर नर खाना खाना स्पेशल मेसेज रखा तिनि सालो ओके नर बाहाय नांजाखा तिनि सिनि नगराय बरं गोनां आद्रेस देबरमानि कग्लामनो कमेन्ट खायदि शेयार खायदि लाइक खायदि तुम सागा खानखुमा बेलेखिना हामबाय नायटंमानि बागै